हेल' लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव नै गिबियावनो आं गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। भुटानाव थांगासिनो लोगोफोर फुजा बन्दनि फेमिलि ज' बेरायनो। बाखिया थांग्रोबाय गारिजों। नै बोथोराबो अखा हाहां जोमै खोबगासिनो दङ। फुजा बन्दनि खनसे बेरायनि आदा बाजै गासिबो थांखाजोब्बाय। आदानि गारि खोमायो ए नङा दोननानै फैगोन आरो ओमफ्राय आदाया बेलेगाव थांनांगौनो ज' फेमिलि बेरायहैनोसै दिनै नायहैनोसै फुजा बन्दनि। न'आव दंफैजोबो गासिबो। जोङो पिकनिक जाग्रा जायगा मोनबाय। जाय जायगा मिथिया फैबानो जाबाय। भुटान बेलानि पिकनिक जाग्रा लामाया बे ओमफ्राय नैबे थांनानै हाजो दं बेहाय जायो। दा खोन्थागोन आं दालांजों। बेनो लोगोफोर पिकनिक जाग्रा जायगाया बैयावनो जायो। दैयावनो जायो आरो बिराद मोजां। आब'मोननि गिर्जाहैयो ओरै भुटान थांबाय। ओमफ्राय नै नेगासिनो आदामोनहा नानिमोना आब'नाव थांदों। थ' नायनोसै हाबनो मोनगोन ना मोना, बेसेबां लाइन थानांगौ। लाइन गोलावबाथाय थांला फैफिनगोन। माबायदि थांनायसै दिनै फार्स्ट टाइम खुलिजेननायनिफ्राय दिनैसो फार्स्ट थांनो नागिरदों। नै आंनि फेभरेट ड्रागन हटेला बेयावनो फैबाय थायो जोङो। गेरेज लानथ'थ' जेबो गैयामोन, बेफोराव हाग्रा दुजोब्बायमोन। दासो खुलिनानै जाजोब्बाय। फैसोदों मालाय मानसि डेन्जार खारा बेनिफ्रायनो थांनो होआसै। आंना दङ ओमफ्राय राजाना माबा गैया, मबाइलाव दङ। मबाइलाव खिथिनायाबो जाबावासोनो। अरिजिनेल नांथारगौ। भटार कार्ड नांगौ, ओमफ्राय उन्दैफोरना बार्थ सार्टिफिकेट नांगौ। अरिजिनेल नांगौ आरो नै गारियानो माबायदि लाइन जादों। सोरबाफोर फैबा गोसोआव लाखादो आरो न' भुटानाव फैनोबा भटार कार्ड अरिजिनेल नांगौ आरो 18 ना 40नि गाहाय उन्दैफोरखौहाय माबा नांगौ आरो बार्थ सार्टिफिकेट नांगौ अरिजिनेल। बिदि जादों। मोनफैथारबाय। मोनफैनानैबो लाब गैया लाइना। ओइ लेडिसफोरना बैखैजाय खोमा जि गोलावखा लाइनानै। नै टिक्लिया जोंना सानैया फैबावाखै। लेडिसफोरना एक्सट्रा नामा ना ज'? नै जिबायदि खस्थ'। हिन्जावफोरना एक्सट्रा आरो लाइना, हौवाफोरना नै जि गोलावखा लाइनानो। थांनायदो नोङो सोरना भुटानाव? हा फरेन कान्ट्रियाव थांसै न'आव बेलायनो। मा जानो? मा जागोन? आइसक्रिम जागोन। चिकेन ललिपप न'? नांलायलायनायसो जालायबावबाय। नांलायलायनायसो जाबावबाय नै जिनो जाम जाहोबाय थानानै। ओइ मा जाहैनो? नै नानिया थांनो मोनला अन्थाव बाथावनो फैखानानैबो। एमान स्ट्रिक ना, थैनोबो फैनाङा लोगोफोर, मिथिबायना? बिसिनि जायगायाव थैनोबो फैनांला। आंथ' बयखौबो बुङोसो रावबो फैनाङा। ओरैबायदि स्ट्रिक रुल खालामोना। अरिजिनेल नङाबानो हाबनो होआ। ओमफ्राय बेना भटार कार्डआ माबामोन आरो न' कार्ड फैयाखैमोन। ओइ सिम कार्ड बायदि फैयोना, माबा बायदि ATM कार्ड बायदि बिदि फैयाखैमोन आरो कागजानो अरिजिनेलखा होनबाबो एक्सेप्ट खालामबावा। हा ओरैबायदि फाल्थुखा। रावबो फैनाङा लोगोफोर बिसिनियाव जेबो गैया। ओरैनो इसेबां स्ट्रिकल'। फरेन कान्ट्रियाव दंफैयो लोगोफोर। Different country without visa. गाखोनोसैलै जोंना बारफुआ। दे बारफु दे होथार गेलेनाया।
Bye bye बारफो bye bye Này, bắt đây. Cái này मोजां नाय. बिराद बिदिखौनो गेलेनो गैला थानोनो थोरजों गेलेबाय गेलेनो Swinga letrasो मामा इला swinga letra water दङ letra. नै फारगा बेखौ मेसेङावसो फोसाबो हाय मालाय राजा रानिया राजा रानि फिसाला मोजांखौनो नुवासै माथो सान्दुं गोसाथार बेनो जोंना खुन्थिया गेलेनो जोंना खुन्थि जादा दे बारफु दे मैलायावनो फैनोसै आरोबावनो नायलाय आरोबावनो दे फै दे गोजोनबाय गोसोआ जाबाय दा नै हाबदो बारफु हाबदो बायदोंमोन तु फिसाय हाग्रा गोजासो फोसाबाखै न इसोरो मैला नाइस खुन्थिजात जा मोजांथारनो फिदिंदो दे फैबो दे बारफु दे Bye bye. Này yêu phải gì đấy yêu. Để làm gì đi. Chocolate जानसै दे नै दुस्थुआ 1 सेकेन्ड दल' थाया उइ सिफ्लेगोन आं नोंखौ नै नालाय नै ना हरदे हानिया दासो फैनो मोन्दों लोगोफोर नानिया माने भटार कार्डआ बेना कार्ड बानायाखैमोन आरो कागजसोमोन ओमफ्राय बेखौहाय एक्सेप्ट खालामबावा बिसोरो कार्ड नांथारगौ ओमफ्राय मेलायाव थांनानै कार्ड बानायनानै लानानै दासो हाबनो मोनबायनो ओमफ्राय फैगासिनो बिसोरो ओरैबायदि स्ट्रिक्ट दा फैखालै लोगोफोर लाब गैया जेबो फोसाबाखैनो मेसेङावसो मोजां जागोन दायो हाग्रा गोजा नै जायगाफ्राबो नैबे मन्दिराबो न' बारफु आं होनदों दे सना दे लोगोफोर जोंहा फंबाय गुटका मास्टारखौ लोगो मोनदों नै आं दहायनो माबायाव गेट इन्ट्रियाव नुखादों सोर फैदों साथाम साब्रै इउटुबार गोजा माने जोङो नोंसिनि ब्लगखौ नायबाय थायो आरो न' ओमफ्राय इंलिश मेकारजों थाबाय थायो दा नोङो नोंसिनि न'खरनि फेमिलि आगैमोन आइमोन नुजोबो आगैयाबो दङ दाख्लै नोंसोर नायहैदोंमोन दा बहाबा न' आश्रम ना मायावबा दङ मिसनाव दं न' माथो तिरसानियाव दा बिनि ब्लगखौ नायबाय थायो आङो मोजां ओमफ्राय आङो दायो माने ब्लग गोदान खुलिदों आरो न' बारा बावाखै साबसक्राइबाराबो खम अन्नानै नै फंबायखौ लोगो मोनबाय जोंना आं दहाय नुखादों फंबायखौबो सापर्ट खालाम बयबो न' बिथाङा बिराद खस्थ' न'खरनिफ्राय फैनाय आं नायबाय थायो बिथांनि ब्लगखौहाय न'खरावबो बिराद खस्थ' न' हागौ न'आ हाजोब्बाय माने रुम होनाखै न' गोदान बानायलायदोंमोन ना आरामनो ओमफ्य माबायदि दं नोंस्रा आदाया इंलिश मेकारा आदाथ' जाया आं बेखौ फिसालासो जायोमोन जोंनि बिदाजों जोंनि बिफाजों बिदा फंबाय जायोमोन नालाय जोंना बिफा देरसिन जायोमोन नालाय जिउनो दा नोंखौ न' बिदा जांबाय ओरैनो खोमा नोंसिनि लोगोफ्रा न' ओमफ्राय अबेनिमोनलाय फंबाया चिरांनि न' जोंलाय नैबेनिनो बे भुटान खाथि बेनिनो ओमफ्राय जों ओरैनो बेरायफैनायनि बाजै आरो आदामना दोननानै थांबाय बिराद प्रब्लेम हाबनोनो मोना न' बिदानाव दं बियो मोजाङैबा न' फंबाय मोजां मोनबाय न' लोगो मोननानै नै बेवहाय सोरबा ब्लगारफोर दङ अन्नानै गासिबो साबस्क्राइब खालामनानै न' सापर्ट खालामलाय अन्नानै साबस्क्राइब खालामनानै बर' प्लिज माने थाबैनो जाहाथे आब'आ 100K खालामनो थाबैनो अन्नानै भिडिअखौ जेसेबां हायो लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम दाबावदे थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ आङो बे माबानो कुमार खाटानो नोंसोरलाय आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगो थेंक इउ बरमानि आरो ना बरमानि लोगोफोर फैजोबदों आरो न' दे मोजां नांबाय न' लोगो मोननानै नै नै इहाबो लोगो मोनबाय फंबाय थाथ' गैला इयो ब्लग खालामबाय थादों दे नायबानो नानिमोनहा गिदिं जेन थेन काट बानायब्रबनानै हाबफैबाय नायलाय बारबो नांला बेयावनो थादों ओरैजाय फै होनबाय अबेखिबासो हाबलांबाय थाबाय फालथु नायलाय जेन थेन हाबमोन नांलायबोनांगौमोन साला गेटआव मानि एसां स्ट्रिक बियो नै बेनि लामाया बेनो
हटेलाव हाबनोसै जालांसै माबा माबि खुलिदोंदां खुला जाखागोन दे गाखोदो मा जायो जासुलिफ्रा लोगोफोर क्लससो गैया बन्दनो गैया दानाबा मा जानांगौ हाय ड्रागन हटेलाव जालांसै थ' हाबा बेरायदोल' आइसक्रिम जालांसै होनबानो जाबाय मेंबाय थांसै दे जिरायनोसै दे माबा कार्ब'हाइड्रेट बान खालामनो फैदों नै बारफुनाय हाय होनदो दे वाटार लोंनो दाना आयदाय मेंबाय लाबोलाय लोंबाय भुटान नाय लुबैनानै आयौ आइथिं साजोबदों सान्दुं गोसानो सटसो बानाय नागिरबावदोंमोन ओंखारबोफिनबाय नै थाव सोग्राया सोरबा थाव सोफैगोन थाव सोनोबो एसेबां गोबाव लाइन जालायनांगौ एन्ट्रि खालामनांगौ दरखार गैलाया बेयाव फैसासैलाय तामुलपुराव थांनानै सोनानै फै बेस्ट बेनो बाय थांसै जोंहा माथो खालामबावनो एथ' सान्दुं गोसालाय मा बेरायगोन जेबो गैया बिदिजाय टाउनावनो जेबो गैया आयौ बेरायबाव ड्रागनाव जाहैगोन इयाव प्रिन्स हटेलाव हाबबाय दा बन्द' मा खालामनो ड्रागनाव हाबहैगोन थां बेरायहैनानै फै इसिबां जों नेबाय थागोन इयाव पार्कआव जेबो गैया हाग्रा गोजा दा नायबानो जाबाय भिडिअ नोंसोरो कार्ड लानानै थांफिनबावनांगौसो आरोबाव